खुलुमबाय लोगोफोर। हाय लोगोफोर। आंनि सम। आंनि जेदि बर' फेमिलि इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बराय हरबाय लोगोफोर। जोंनि दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामो आरो नायनानै लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो आरो जायफोर बिथांमोना गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो जाहाथे जोंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननि खाथियाव थाङो। ओमफ्राय दिनै जों मानि थाखाय बे केकखौ दोनदों नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै एसे मिथिखाबाय जानांगौ। बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव माने एसे शेयार खालामसै आरोखि ना लोगोफोर। नोंथांमोननि अननायाव दिनै नै थारमाने नोंथांमोना जेरै आंनि चेनेलाव सापर्ट खालामदों साबस्क्राइब खालामदों ओमफ्राय दा आंनि चेनेला मास मोनसेयानो 1K जाबाय लोगोफोर। ओमफ्राय वाट्स आवाराबो फुरा जाबाय ओरैनो 2000 आवार्सआवनो माने मनेटाइज जायो। ओमफ्राय आंना दा 6000नि बारा जाहैबाय आरोखि ना लोगोफोर मनेटाइज जाबाय। थारमाने बे आंनि सेकेन्ड चेनेल लोगोफोर। आगोलनि चेनेलाथ' आंना 2.71नि बारबायमोन। ओमफ्राय बेयावनो माने आंना इमेल आइडिखौ रिकल खालामनो हायैयाव आङो बे चेनेलाव भिडिअखौ आगारनो हाला। बेखायनो गोदान चेनेल खुलिदोंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा बे गोदान चेनेलाबो मनेटाइज जाबाय नोंथांमोननि अननायावनो। ओमफ्राय बेखायनो दा जों दिनै केक हानो नागिरदों आरोखि लोगोफोर। बेबो जानला जायाखै लोगोफोरनि अननायावसो 1K साबस्क्राइबार जादों बिथांना। नोंथांमोना जेरैबायदि आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामदों थिग बेबायदिनो अनबाय था साबस्क्राइब खालामबाय था जाहाथे जोंबो गोदान भिडिअ होबाय थानो आरो गोसो जासिनो लोगोफोर। आरो जायफोर माने साबस्क्राइब खालामनाय लोगोफोर बिसोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननायखौ जासिहरबाय आरो जायफोर गोदान नायसनफ्लांदों बिथांमोनहा साबस्क्राइब खालामनानै होदो। माबा थारमाने नै केकआबो लोगोफोर ना नै जानला मोनलासो दे लोगोफोर बायनो नङा लोगोफोर फेमिलि बानायनायसो आरो बानायबाय थायाबा जाया लोगोफोर। आं दाजों खनथाम जाबाय आरो जों बानायबावनो हायोमोन आरो मोजां बानायनो हायो। ओमफ्राय थेवबो ओरैनो माने लाबोनाय गैयामोन आरो बारा बुरजा सिम्पोल बानायबाय आरोखि ना लोगोफोर। सिम्पोल बानायबाय आं जाजाबा जायोना लोगोफोर। लोगोफोर नै केकखौ हानोसै फिसालाया केक हानो लोगो आंनि सना माइनावा बानायनाय केकआबो मानसिबायदि आंनियालाय आंनिया जागोन मा होननांगौ बेखौ 1K जानायनि मनेटाइज जानायनि 1K बिदि नांगौना लोगोफोर। बायो खावनायाबोथ' लासै समायखौ दोनथ' बरिया मामा बामिलाबायालै गोलैलाय बिसोर राबा नोंखौबो दंना ना आबोखौबो गाहा लास्टआव नै बाबा गोथाव जादोंथ' टें अरबाय One ke जानायनिसै ना लोगोफोर मनेटाइज जानायनि दाना ओंखामबो जानांगौहाय लोगोफोर एसेल' जाग्रोनोसै गोदाबा खामजानो नाङा फोनाङा आंनि दंफाङा बैखौनो फोनलाजोब Please come here. लोगोफोर नोंसोरनोबो एसे हरसै दे जादो लोगोफोर आंबोसो मावैसो खालामजोब्बाय जानोसो नागिरदों नों आखाइ मुथाखाबा जायाना फोना एसे फै लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोना अननानै लाइक कमेन्ट हरदो आरो शेयार खालामनानै होदो आरो जायफोर बिथांमोना गोदान साबस्क्राइब खालामनानै ओइ बे केक बानायग्रा सिखासो होनना लांलायबाय माथो आल्ला दखानि आंनो माखौनो लोगोफोर नै ओमफ्राय बिनि थाखायनो आङो फिसाखौ बायफिनबाय आरो बाय लोगोफोर
Wow.